खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेशन कार्ड गोनां सुबुंफोरा बेसेन नाङै माइरं मोननो थांगासिनो दं नंगौ गाबोन एबा 1 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो थांगासिनो दं 1 सेप्तेम्बरनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव दिनै सानसेल'सै आरो गाबोननो नोंथाङा बेसेन नाङै सोरखारि माइरं मोननो हागोन अन्त्योदय अन्न योजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन लोगोसे मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगोन आरो साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो अन्न सेवा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जामुंजों फोरमायनांगोन रेशननि गलाफोरखौ 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन रेशन गलादारजों लोगोसे बायग्रायाबो नेमफोरखौ मानिना सोलिनांगोन रेशन मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होदों नामा सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नम्बर फोसावदों बै जामुं नम्बरा जाबाय 1800-345-3611 आरो 1967 रेशन गलानि बिगोमाया माइरं खम होयोब्ला नोंथाङा बै नम्बराव अजद होनो हागोन आरो नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ नंगौ गाबोन एबा 1 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो थांगासिनो दं 1 सेप्तेम्बरनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव दिनै सानसेल'सै आरो गाबोननो नोंथाङा बेसेन नाङै सोरखारि माइरं मोननो हागोन अन्त्योदय अन्न योजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन लोगोसे मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगोन आरो साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो अन्न सेवा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जामुंजों फोरमायनांगोन रेशननि गलाफोरखौ 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन रेशन गलादारजों लोगोसे बायग्रायाबो नेमफोरखौ मानिना सोलिनांगोन रेशन मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होदों नामा सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नम्बर फोसावदों बै जामुं नम्बरा जाबाय 1800-345-3611 आरो 1967 रेशन गलानि बिगोमाया माइरं खम होयोब्ला नोंथाङा बै नम्बराव अजद होनो हागोन आरो नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ